आदा बिक्रम दैमारि मा खालामनो सानमारदो आरोबाव थगायलायबायना नोंथांमोना लाइमोनफोरनो 2 लाख रां होगोन होननानै माबानो स्किलनि सार्टिफिकेटसो नांगौ जालायबायनो आच्छा नोंथांमोनजों जायफ्रा थैथां बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ पावाराव लाबोनो थाखाय खस्थ' खालामदोंमोन बेसेराफ्रा बहानि स्किल सार्टिफिकेट थानो नोंथांमोना 2 लाख रांखौ होनो गोसो गैया बेखौनो स्पष्ट बुंना हो लाइमोनफ्राथ' बुजिबाय नोंथांमोनाथ' इलेक्शननि केम्पेइनाव बुङाखैमोन जे 2 लाखखौ जोङो स्किलनि सार्टिफिकेटखौ नायनानै होगोन आरो थगायबावबाय नै लाइमोनफोरखौ बिक्रम दैमारि बिथांनि टीमा आरो थगायबावबाय आच्छा आदा हाग्रामा महिलारि नोंथां बे जे भिसिडिसि सेक्रेटारिफोरनि 6 माहनि दरमाखौ जाना दोनदों बे बिटुमिननि बाथौ खेराइ रिजर्टनि गौरां भेलि जितु माने हटेल दङ बेनि फैसाफ्रा थोआखै नामा बे सिन्डिकेटनि क्रर थाखा जे मोनबाय थादों मानाव गेदेर नोंथांमोननि सोरबा गोदान मिनिस्टारनो 6 महिला मिनिस्टार बिथांखौ सिन्डिकेटआव होनानै जितु क्रर थाखा ब्लेक मानि मोनगासिनो दङ जों बुंनाय बाथ्रा नङा दै निउस मिडियाआव सानफ्रोमबो ओंखारगासिनो दङ आसाम नाङैनो सिन्डिकेटनि मिनिस्टार बिपिएफनि दैदेननायाव बाथ्राया बेसेबां सैथो बै जे 420 जन बेसेराफोरा जायफोरा क्वालिटि बेसिसाव साख्रि मोनलांबाय लिगेलि साख्रि मोनबाय बिथांमोननि 6 माहनि दरमाखौ मानो जाना दोनदो हाग्रामा महिलारि बिथां मानो इसिबां गिदिर पापखौ लानो नागिरदो नोंथाङाबोथ' गथ' गथाय दङ बोरैबा बै 420 जननि 6 माहनि दरमाखौ जाना दोननायाव जाहाथे पापआ सोरनिबा नांलाङा थेंक इउ